गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बर'नि निउज पर्टेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। फैबाय थानाय गोथार बाथौ सान बेनि मोननैसो आरो मावफारिफोरखौ बर'नि ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनो नाजादों। दा फैबाय थानाय गोथार बाथौ सान दुलाराय बाथौ गौथुमा जिल्ला आफादफोरनो मोनसे बिथोन हरनाय दंखायोमोन। बे बोसोरनि गोथार बाथौ सानखौ साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथोन हरखानाय दंमोन। बेबायदि लेखा जिल्ला आफादफोरा दिनै साखाफारा जादों। मानो होनबा बेजों साइकेल रेलि, हानजा सुरनाय आरो जोंनि जिल्ला आफादनि थानसालि, बियाब आफादनि थानसालि, गामि आफादनि थानसालि, सोलोंथाइ फसंथान बेफोरबायदि जायगाफोरावबो दिनै बर' हारिनि गोथार बाथौ धोरोमनि बा गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। आरो बेनिखायनो जिल्ला आफादनि बिबानगिरि, बियाब आफादनि बिबानगिरि आरो सोलोंथाइ फसंथानफोरनि बिबानगिरि नोंथांमोननिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे साननैनि हाबाफारिखौ खुंफुंनो लानाय बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों। मानो होनबा बेखौसो खावलायफानो सानदों जे बे गोथार बाथौ सानाव जाहाथे साखाथियाव थानाय गला बाजार बेफोर जुदि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव दंब्ला बेखौ अननानै जाहाथे बे गलाफोरखौ बन्द' खालामनाय जायो आरो थानसालियाव सानसेनि हाबाफारियाव गोसो गोथारै हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। मानो होनबा दिनै बर' हारिनि गुबै बाथौ धोरोमा बे गोथार बाथौ सानजों आरो बर' माहारिखौ दाफुंनाय, मुलुगाव गेरेमसा बर' माहारिखौ सिनायथि होनाय आरो बुहुमाव बाथौ धोरोमखौ दिनै बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ गेवलांसार होनाय आरो बे बोसोरनि जि गोथार बाथौ सानखौ जाबायदिहै जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफादफ्रा खुंफुंनो लादों गमामायैनो जों मोनथिनो मोन्दों। गोबां जिल्ला आफादफोरा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै धोरोमारि सावरायनाय आरो हानजा सुरनाय आरो दिनै खौसेनि गोसो, सैथोनि गोसो, अनलायनाय गोसोजों बै हाबाफारिखौ हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। आरो बे गोथार बाथौ साननि आगोल 27 जानुवारि अर्थात समबारनि मोनाबिलियाव थानसालिफोराव गाजा गोमजायै आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे लाइटिं खालामनाय माखासे मावफारि लादों। जों गमामायैनो बे दिनै आसामजों नङा, आसामनि बाहेरायाव थानाय नेपाल, वेस्ट बेंगल, बांला बर्डार, अरुणाचल, दार्जिलिं, दिल्ली बेफोरबायदि जायगाफोरावबो दिनै गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। आरो बेनिखायनो जोङो बे साननैनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना दिनै जिल्ला मावफारियाव बाहागो लानो थाखाय थागथियारि जानानै दङ। बेनिखायनो बयनिसिमबो बे फोसावलायनि गेजेरजों आरो बे गोथार बाथौ सानखौ बे साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय हाबाफारिया आलो गोजोनै जोबलांगोन। आरो बेखौनो बयखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोसो गोथारै बरायबाय। आरो बे साननैनि हाबाफारिनि जा मावफारिफोर बेखौ जिल्ला आफादफोरनो दैथायहरखानाय जादों। आरो बेनिखायनो जों रुजु रुमुयै आलो गोजोनै थानसालिफोराव गोसो गोथारै आर'ज गाबगोन। आरो बे सानसेनि हाबाफारियाव जों जाहाथे मुलुगनि सुबुं माहारिया गोजोनै थानो हाथों, अनज्लायना थानो हाथों, बर' माहारिया गेरेमसा थांना